खुलुमबाय बड' एनालाइसिस चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन APSC एग्जामनि सोमोन्दै। APSC एग्जामा मा साख्रिनि थाखाय बे आनजादा जायो, सोर बे आनजादखौ होनो हायो, क्वालिफिकेशन एबा बे आनजादखौ होनो थाखाय बेसेबां थाखोसिम फरायनांगौ, एग्जाम पेटार्नआ माबायदि, सिलेबासआ मा, बेफोर गासिनिबो सोमोन्दै बे भिडिअआव फोरमायनो नाजागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, जोबजासिम नायोब्ला APSC एग्जामनि सोमोन्दै एसेब्लाबो मिथिनो हागोन। एग्जामनि सोमोन्दै फोरमायनायनि सिगां APSCआ मा बेखौ एसे फोरमायग्रोनो सानबाय। APSCआ जादों आसामनि ग्रेड 1, ग्रेड 2 थाखोनि साख्रि जेरै ACS, APS, ALRS, DTO, इन्सपेक्टर अफ टेक्स बेबायदि आसामनि माखासे गोजौ थाखोनि गुबुन गुबुन साख्रि एबा पस्टनि थाखाय आनजाद खुंग्रा आरो उदायथाव एबा जैगथा गोनां बिजाथिफोरखौ सायख'ग्रा मोनसे कमिसन एबा गौथुम। IS, IPS, IFS, IRS बायदिनि थाखाय जेरै भारतआव मिरुआव UPSC एबा इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसन दं, थिग बेबायदिनो गंफ्रोमबो रायजो एबा हादरसायाव स्टेट पाब्लिक सार्भिस कमिसन दं। बेखौ जोंनि आसामाव आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन, गुसुङै APSC होननानैबो बुंनाय जायो। लोगोफोर, APSC एग्जाम होनोब्ला आसाम सिभिल सार्भिस एग्जाम एबा कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जामखौनो गासिबो बुजियो। बे आनजादखौ आसाम पाब्लिक सार्भिस कमिसना बोसोरफ्रोमबो खुङो। दानिया नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन APSCआ बोसोरफ्रोमबो खुंनाय सिभिल सार्भिस एग्जाम थामहिनबा कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जामखौ मा साख्रिनि थाखाय खुङो एबा APSCनि कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जाम होनानै मा साख्रि मोननो हायो। लोगोफोर, APSCआ सिभिल सार्भिस एग्जाम एबा कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जामखौ आसाम सिभिल सार्भिस, आसाम पुलिस सार्भिस, आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ सार्भिस, लेबार अफिसार, सुपारिनटेन्डेन्ट अफ टेक्सेस, सुपारिनटेन्डेन्ट अफ एक्साइज, Assistant Registrar of Cooperative Societies, District Transport Officer, Inspector of Labor, Inspector of Taxes, Inspector of Excise, Inspector of Cooperative Society, Assistant Employment Officer, Block Development Officer, Extension Officer, Sub-Registrar, Child Development Project Officer, Inspector of Legal Metrology, Assistant Manager of Industry बायदि साख्रि एबा पस्टनि थाखाय कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जामखौ खुंनाय जायो। थामहिनबा APSCनि कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जामखौ होनानै बेफोर साख्रिखौ मोननो हायो एबा गोजौआव मख'नाय बैफोर साख्रिखौ मावनोब्ला APSCनि सिभिल सार्भिस एग्जाम एबा कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जामखौ होनानै पास खालामनांगौ। दानिया आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन आसाम सिभिल सार्भिस एग्जाम एबा कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जामखौ होनोब्ला बेसेबां थाखो फरायनाय जानांगौ, बेसेबां बैसोनि सुबुङा बे आनजादखौ होनो हायो, थामहिनबा एलिजिबिलिटि क्राइटेरियानि सोमोन्दै फोरमायगोन। APSC कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जामखौ होनो थाखाय सासे बिजाथिया जायखिजाया स्ट्रिम एबा आयदायाव ग्रेजुएसन उथ्रिनाय जानांगोन एबा BA, BSc, BCom पास जानाय जानांगोन। बैसोआ 21 बोसोरनिफ्राय 38 बोसोरनि गेजेराव जानांगोन। ST आरो SC सुबुंफोरनि थाखाय 5 बोसोर रेहाय होयो। ST, SC सुबुंफोरा 21 बोसोरनिफ्राय 43 बोसोर बैसोनि सुबुंफोरा बे आनजादखौ होनो हायो। OBC, MOBCफोरा 21 बोसोरनिफ्राय 41 बोसोर बैसोनि सुबुङा APSC आनजादखौ होनो हागोन। बिजाथिया आसामनि नोगोरारि जानांगोन, आसामनि ओनसोलारि रावफोरखौ रोंनाय जानांगोन। आसाम सिभिल सार्भिस एबा कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जामा मोननै स्टेज एबा खोलोबनि जायो, प्रिलिमिनारि आरो मेन्स एग्जाम। मेन्स एग्जामाव मोननै राउन्ड थायो, रिटेन एग्जाम आरो इन्टारभिउ एबा पार्सनेलिटि टेस्ट। प्रिलिमिनारि एग्जामाव उथ्रिनो हायोब्ला मेन्स एग्जामखौ होनो मोनो आरो मेन्स आनजादाव पास जायोब्ला पार्सनेलिटि टेस्ट एबा इन्टारभिउखौ होनो मोनो। इन्टारभिउआवबो पास जायोब्ला रिटेन एग्जामाव मोननाय नम्बर आरो इन्टारभिउआव मोननाय नम्बरखौ दाजाबनानै मोननाय रेंकनि सायाव सोनारनानै साख्रिनि पस्टखौ थि खालामनाय जायो। जेसेबां मोजां नम्बर एबा रेंक मोनगोन एसेबां मोजां पस्ट एबा गोजौसिन साख्रिखौ मोनो। APSCनि कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जामनि पेपारनि बाथ्रा बुङोब्ला प्रिलिमिनारि एग्जामाव गासै गांनै पेपार थायो, पेपार 1 आरो पेपार 2, गांनैबो 200 नम्बरनि। प्रिलिमिनारि एग्जामा गासै 400 नम्बरनि जायो। बेयावहाय अबजेक्टिभ टाइपनि सोंथि फैयो। मेन्स आनजादाव गासै गांद' पेपार थायो, गांफ्रोमावबो 250 नम्बर थायो, गासै 1500 नम्बरनि जायो आरो गांफ्रोमबो पेपारनि थाखाय 3 घन्टा सम होनाय जायो। इन्टारभिउ एबा पार्सनेलिटि टेस्टआ गासै 250 नम्बरनि जायो, थामहिनबा मेन आनजादा गासै 1750 नम्बरनि जायो। सिगां समाव APSC मेन्स एग्जामाव अपसनेल पेपार आरो लेंगुवेज पेपार दंफायोमोन, नाथाय आथिखालाव अपसनेल पेपार आरो लेंगुवेज पेपारखौ बोखारनाय जाबाय। मेन्सनि लिरनाय आनजाद आरो इन्टारभिउआव मोननाय नम्बरनि सायावनो सासे बिजाथिनि रेंकआ सोनारो। प्रिलिमिनारि एग्जामाव मोननाय नम्बरखौ रेंकनि थाखाय दाजाबनाय जाया एबा नम्बरखौ काउन्ट खालामनाय जाया। प्रिलिम्स आनजादनि पेपारा क्वालिफाइं पेपारल'। लोगोफोर, सम आरो खाबुआ गोरोबोब्ला उननि समाव APSCनि एग्जाम पेटार्न आरो सिलेबासनि सायाव मोनसे भिडिअ लाबोनो नाजागोन।
नोंथांमोना APSC एग्जामनि सोमोन्दै बांसिनै मिथिनोब्ला APSC नि अफिसियेल वेबसाइट www.apsc.nic.in आव थांनानै नायहैनो हागोन। बे वेबसाइटआव नायब्लानो APSC आ मा आनजाद खुङो, माब्ला खुङो, क्वालिफिकेशन, सिलेबास, नटिफिकेशन गासिखौबो मोनजोबनो हागोन। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। गोजोन्थों।